खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय गोदान मोनसे ब्लग लाबोफिनदों आरोबाव दिनै थांगोन जाहैबाय बियो हेलमेटआ बिजु ब्रादार बिजुनिमोन बियो जाहैबाय माने दाखालि मोनसे शुटिंआव जांग्रिथायनि थैसाम 2 आवहाय इउज खालामदोंमोन आं बिनियाव दङ होनबाय नालाय ओमफ्राय दे लाबोदो बिदिलालाय आं इउज खालामनि साननैसो ओमफ्राय बिनियावबो फंबायनावबो ओरैनो थायोसो नालाय तो ओमफ्राय दा बुलेट ब्लाव सालायनायावबो एसेब्लाबो थिग जायो नालाय ओंखायनो आं गाननाय जाबाय आरोखि दा गावबो बुंबाय नालाय दे आदा नों इउज खालामदो होनबाय नालाय आं इउज खालामनायसै जायखियानो जाया मानो दिनैथ' आरो गामि गामि न'खर न'खर रंजालायगोन बैसागुआव गोसोखांदों बाक्सा जिल्लानि जि जायगायाव जोनोम जानाय गामि ना बे गामिनि रायजो राजाफोरखौबो गोसोखांदों जेब्ला 96-97 बे बोसोराव जों बैसागु फांसन खुंलायोमोन गामियावहाय खेला दुला बायदि रोखोमनि ना फख्रि मोनसे दं रायजोनि गिदिरनि बावहायनो जों खारनाय बारनाय खेला दुलाखौ बावहायनो होयोमोन थ' गोसोखांदों मानसिया प्रब्लेमा जोबनो थाङा 101टा प्रब्लेम फैयो थ' जिखियानो जादोला गामिनि मानसिफोरखौ गोसोखांदों सम मोनोब्ला आरो खाबु मोनोब्ला जि जायगायाव जोनोम मोननाय गामि बे गामियावहाय आरो नुजाहैफिनबावगोन आरो थांनोबो सानदों आंनि सेकेन्ड सासे आंनि फंबाय सासे स्ट्रक जानानै दं आं बेखौबो नायनो थांनो मोनहैयाखै आरो लोगोसे आंनि बिबोनां आंनि बिसिनि फंबाय असे बिबो न'खौ माने ओरैबायदि दुरबल जानानै दं उइक जानानै दं हस्पिटाल लाबोनांगौ मानांगौ बेफोरबायदि लाबोनो हानाय जायाखै बयनिख्रुइबो देरसिन आंनि फंबाय सासे स्ट्रक जादों बावहाय नायहैनो मोनासै आं फंबायजों भिडिअ कलाव सावरायहरलायबाय थादों आं सहैगोन सानसेब्लाबो सहैगोन लोगो मोनहैगोन जिखियानो जादोला बे चेप्टारखौ आं दोनथ'नानै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों लोगोसे ओइ एक्टर बहा ससमाया गोजालायबावसो बिनिया नों मानसिया बयालै एसे ससमाया गोमोलायबावसो बिनिया दिनै थांनि एसे बेखौनो गाहोगोन आं दोन गाथ'ला आं हमथ'ला जिहेथु दाखालि लुज मसन जादों सानथाम बाग्राय सोगाबदोंमोन आंखौ बे अमा बेदरानो नायलांबाय थानोसै नङा होमबा बबेयाव थांगोन बेखौथ' खोन्थाथ'ला आङो आदै बैसागुनि आदा बैसागुनि मा दं बैसागुनि आदा माला बैसागु फालियो आबै गाबज्रिलाङो ओइ थारबाय बिराद गाज्रि सोर सेंग्राजों सोर सिख्लाजों सावरायनो एबा ओरैबायदिखा सोरजों गोसो गाबना सावरायनो बैसागु बोथोर नालाय अखाबो हाबाय एसे अखा हाबायबो दंफां लाइफांफोरा ओरैबायदि मोजांल' ओंखारखाबाय गोदाननो हाब अखा दैस्लुं थालायबाय नै ओरैहाय आंनि खिन्थु बिराद डेन्जारथारलै नै लासै गन्थं मोखां स्लिम जालांगोन नङाला इटु भाइ नामा ना गन्थं मोखां थांजानो लुबैदों नोङो नामा एबा लामाखौ नस्थ'ल' खालामजोबोलै दैयाखौबो मोजां होआ माबो होआ फालासो लामा खुरखा जोबलायबायलायनो बे खन्द'आव बांगाल कयेकटा न'खर दं आरोखि बे ओनसोलावहाय नैबे दालाङा जानानै बिराद मोजां जाबाय UPPL सरकारनि आमलाव जाबाय बे दालाङा बिराद मोजां जाबाय ओमफ्राय मस्जिद भी है मस्जिद होननाय बे खन्द'आव स्लिप जानो गिनांगौ टायारा जोंनिया गारिनि टायारा अबस्था गैलाना गाहिल जाबाय गाहिल माने जन्थ्रनायाव गोग्लैबाय आखाइया गैला आखाइया ओंखायनो स्लिप जानो गिनांगौ ओइ स्लिप जाबाय मोखां स्लिप लबसायानो दिंखियालै नै दिंखिया दा खानासो लांबाय मा बाजार होनोथाय गोदो गोलैमोन बे बाजारा ओरै आगदाजों हाबदो देरफबजोब्बाय बाजाराबो एबारावहाय गोलैसोमोन बे बाजारा लामाया बे एसे जासाबबाय बे फिसाब्लाबो गोगोमथार लामाया
दंफांखौ माथो हाफायबाय बारजों गुबाय थारमाने बियो बारजों गुदोंगोन सायख्लुम मोजां जायोमोनलाय बेवहाय सिख्ला दैखोना थांखोब्रा माथो मैला लाथार दाउदै खलथाफोरबायदि जाबनाय लामाजों होलांनोसै दैज्लाङाव माइ गायनायनि बोथोरबा बावहाय सायख्लुमा ओरैबायदि मोजां जायो बेखौ दा बुंसै माने बिनि परिबेसानो एसे आलादा जायो आरो परिबेसानो ओरैबायदि मोजांखा सायख्लुम मोजां जायो आरो नैबे फट'आव नायनो ओरै माइ गायनाय माइ गायग्रा फोथार बियो ओरैबो माइ गायग्रा फोथार बिराद मोजांखा दैज्लां समाव मोजां जायो आरोखि बावहाय ओरै साइडबो जिरायबाय ओरैबो जिरायबाय ओरैबो जिरायबाय माइ गायफुनायाव सान्दुं गोसा जायोना थिं सान्दुंआव फागुन दाननि जायहक दाबो सायख्लुमखौ मोनो लामा सेराव दंफां थायोब्ला बिराद मोजां जायो थ' टाउन ओनसोलाव बेफोरबायदि मोजां वेदार मोना गामि ओनसोलाव बिराद मोजां सुपार वेदार मोनो थांबाय थागोन बावनि दे ना मा बुङो मिथुबाय सालायनायाव मुखुब जानानै दं बे थारमाने आयदै स्पिड ब्रेकार बे जाहैबाय मा गामि होनोमोनथाय गामिनि नामखौ बावबायलै नैबे जोंनि सार रुपनि न' सार रुपनि न'लै बियो जोंनि सार रुप एक्सेल जाफैनांगौ बेनाव ओंखाम बे जोना हरबाबो उफाय गैया जाफैखागोन बेनाव ओंखामथ' बारा गोबाव गैला जोंना मैखोम बाबुनि न'आ मैखोम बाबुनि न' बेलायबाय मैखोमा बावैसो न' लुफैबायलै ने साबनानै लाबाय वाल बाउन्डारि होनानै लाबाय जोंना फंबाय दंना गैया बायसै दै लोंलांनांगौलै बेनावहाय दा नै वाल होनानै लाबाय बेसेना खुनुरुखुम थुक-थाक न' फिसा देरा लुनानै लादों मा बाजार होनोब्रा नै बाजार फिसा दंलायो ओरै आगसिजों हाबनायसै बैसागुनि मा फानदोंब्रा जेबो गैया माइब्रा बिदिखौबो फान ओरैदि माइब्रा बिदिबो फाननांगौलै ओमफ्राय गोरान GI टेग मोनबायद्रा ना मा नै बावहाय दा साहा लोंलांनांगोन एसे GI टेग नै माथो बानायदों आरो बानायदों केनेल नै सोर बुंदोंलै UPPL खौ बानायाखै ना मा जारला जागोनलै जयथे बिथिखौ बुंबाबो दान्दिसे रेस्ट लानायसै ना मा बे मिथु नोंनो दामनायानो जाखाथारा माथोब्रा जाथारा माथो हा
बेसे बोसोरसैमोन नों बिदि रंजानो मोनिया? रंजादों मथा मथि 7 मोननिफ्राय मोनदों। बोसोरनै मोनजेनबाय रंजानाया। हाग्रायाव थानानै बे रंजानो मोनाखैमोन दा नै होथारदों फुल गामसाखा। दिनै होथारनोसै दा गामि लकेल जौ बियो राइस बियार ना बिदि जौखौथ' मोनलोंनो थाखाय बिराद खम ना बैसागु बोथोराव बयनावबो बानायो दा बाजै न'खर न'खर बानायजोबो बयनावबो गोरलैखौ लानानै फैबावदों नै ना बयजोंबो लोगोफोरजों बोसोराव खनसेल' नालाय बोसोराव खनसेल' बे बैसागु बायनाय लोगो लोगो दुब्लियाव थांलायनोसैलाय गथ' गोरलैखौ लालायना फैदों बाजैयानो आदायाबो फैखादों दा औ फैदों बैयो जिरायदों नंगौ थानो हाखाया बैसागु बोथोरावबा थानो हाया गोसोआनो मानिखाया दा ओमफ्राय बाजै नोंहा आंबो बिदिनो नै गरम बारा नालाय देलाय फुङावबो ओंखारबोबाय नै बैसागु बोथोर होनबाथाय थानो हाखाया दा गाननाय जोमनाय फुरा फुल जास बर'नि दख'नाल' बेफोरसो बेयो माने जौ नै बाजै मोननि जौ बिदि दहाय आंबो लोंखांबाय माने माइरं मैसो बेदर बावसो नै ने बाजै दिनै होथारखागोन दा ओइ बाजै नोंलाय हा नोंथ' दाबो द्रेस दख'ना गानद'नि लोगोफोरानो बयबो मोसानांगौ दिनै हा मोसायाबा बोरै जानांगौ जाखो बारग'आ ने बाजै बारग'खाया दा रावबो बारग'खाया उन्दैनिफ्राय फोरोंखादों मोसानायखौबो नै ओइ बाबु मा नाम हा माखासे जिनिसखौ गोबां जिनिस मोनजाबाय राइस बियार माइरं पियर माइरंनि जौ गिसि बेखौबो मोनलोंबाय ओमफ्राय लोगोसे अमा बेदर दाउ खासि स्पेशल माने बे सारानो गामिनि गावबुरा नालाय बे हिसाबै बिनियावहाय गोबां बुस्थुबो मोनजाबाय सारनिसिम रोजा रोजा थेंक्स थाबाय सार मोनथिबाय थेंक इउ माने मोजांद्राय मोनजानाय जायाखिसै ना मोजांद्राय मोनजायासै माने दाउ खासि मोनजाबाय अमा बेदर मोनजाबाय बिनि अनगायै आरो मा नांबावगौ आरो लकेल माइरंनि जौ गिसि नङा होमबा जों आबै आबौआसो लोङोमोन दा नोंनाव फैनानैबो लोंबाय जों माने बाहेरा जौसो लोङोमोन नङा होमबा सार औ नंगौ दा जोङो बाहेरानि जौ लोंनाय माने 2 नम्बरखौ लोंनाय गावनि देहाखौ गाज्रि खालामना लानाय औ बेनिखायनो जोङो जोंनि आखाइजों बानायनाय जितु माइरंनि जौ बिदै बेखौ बोसोराव जों खनसे लोङो दा जोङो बेखौ लोंनानै एसे एनै बैसागु फोरबो रंजालि बैसागुखौ जोङो बिदाय हरो गोजाम बोसोरखौ दाखालि बिदाय होबाय दा जोङो गोदान बोसोरखौ बरायगासिनो दङ थेंक इउ हामबायसै थ' बे जायगानिफ्रायनो नैबे मोनसे ब्लगखौ आङो दोनथ'नाय जाबाय लोगोसे बाय बाय